थारैनो बे समाव गोबां मानि सोंथि सिखारदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। प्रमद बर'नि बे 5 बोसोरनि सरकारनि जा एसेम्बलि बे जोबथा एसेम्बलिया मैया जोबनानै थांबाय। बे जोबथा एसेम्बलिसिम थामहिनबा जागायनायनिफ्राय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि जा जोबथा एसेम्बलि बे जोबथा एसेम्बलिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्बलियाव बाहागो लायासै। आरो बे बाहागो लायावनो गोबां मानि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव रायजो राजानि सोंथि आरो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय फिननाय नागिरदों। सोंथिनि फिननाय नागिरदों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय, जेराव हाग्रामा महिलारिया थारैनो प्रमद बर'नि सरकार खुंनायनि सायाव जेबो सोंथि खालामनांगौनि एबा सोंथि खालामनांगौ गैमारामोन नामा? थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा आबुङै मोजाङै मोजां मोनफ्रोमबो बुंनाय लेखा खामानिखौ मावलांदोंना? अब्ला जुदि मावाखैब्ला मा जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्बलियाव फैनानै मानो बेनि बागै फंसेबो बाथ्रा बुङाखै? बेनिख्रुइबो आरोबाव मख'जाथावसिन बाथ्राया बेनो जाबायदि देबोरगाव बियाबाव बिथाङा देरहाबाय एबा रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननानै देरहाना फैदोंमोन। देबोरगाव बियाबनिफ्राय बिथाङा दिनै एमसिएलए महरै बिथांखौ दैथायहरदोंमोन। नाथाय देबोरगाव ओनसोलनि एबा बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय फंसेबो एसेम्बलियाव बे प्रमद बर'नि सरकारनि खुंथायनि समाव फंसेबो देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय सुखु दुखुनि बाथ्राफोरखौ अजद लाबोनानै प्रमद बर'नि दैदेननाय बे 5 बोसोर सरकाराव फंसेबो सोंथि खालामफैयासै, फंसेबो बाथ्रा बुंफैयासै, फंसेबो जौगानायनि देबोरगाव गावनि बियाबनिनो फंसेबो बाथ्रा बुंफैनायखौ बे समाव नुना मोनासै। बे समाव मख'नांगोन दि प्रमद बर'नि बे 5 बोसोर सरकाराव गासै मोन 15 एसेम्बलि जानानै थांबाय। बे मोन 15 एसेम्बलियावबो हाग्रामा महिलारि बिथाङा आगान होफेरासै। हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्बलियाव देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंफैयासै। देबोरगाव ओनसोलनि जौगानायनि थाखाय फंसेबो बाथ्रा बुंफैयासै। आरो जाखिनि रुलिं गभर्नमेन्टनि सायाव बेरेखा दोलोआ जाबायदि गोख्रों रल लानांगौ बे रलखौ 0% रल लाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो खौरां बिजोङावल' ससियेल मिडियायावल' बाथ्रा बुङो नामा प्रमद बर' बिथांखौ? मोगा मोगि जानानै मानो बाथ्रा फंसेबो बुंनो हायासै बे 5 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा? एसेम्बलियाव फैनानै गोथार एसेम्बलियाव फैनानै प्रमद बर'नि सायाव जेरैबायदि बाथ्रा बुंनांगौमोन एसेम्बलि सिङाव फैनानै मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायासै 5 बोसोर सरकार सालायलांनाय प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि सायाव? जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा सोरांब्लानो जेराव मेरावनो मेल मिथिङाव प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुङो। नाथाय साहस गैया नामा थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्बलियाव फैनानै 5 बोसोरनि सरकार खुंथायनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंनो हानाय, मोगा मोगि जानानै बाथ्रा बुंनो हानाय प्रमद बर' बिथांनि सायाव फंसेबो बाथ्रा बुंनो हानायखौ बे समाव नुना मोनासै। 0% रल लाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा एसेम्बलियाव, जेराव बिथांखौ देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरा ओनसोलनि रायजो राजाफोरनि गामिनि जौगानाय लाबोनो थाखाय बिथांखौ दैथायहरदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय फंसेबो अजद दैखांफैयासै, फंसेबो रायजो राजाफोरनि बाथ्रानि दुखु सुखुनि जौगानाय जौगायैखौ लानानै फंसेबो बाथ्रा बुंफैनायखौ बे समाव नुना मोननाय जायासै। मानो होनना बुङोब्ला बे समाव 5 बोसोरनि जा प्रमद बर'नि सरकारनि एसेम्बलि बे एसेम्बलि जोबथा एसेम्बलिया मैया जोबनानै थांबाय। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथिफैयासै आरो गावनि बियाबनि फंसेबो बाथ्रा बुंफैयासै। देबोरगाव बियाबाव प्रमद बर'नि सरकारा खामानि मावदों मावाखै बेफोरखौ लानानै फंसेबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जायाखै। थारैनो बे समाव रायजो राजाफ्रा बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव सोंथिनि फिननायखौ लुबैदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों फिननायखौ लुबैदों। मा जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा सानसेबो एसेम्बलियाव आगान होफैयासै, सानसेबो एसेम्बलियाव फैनानै बेरेखा दोलोनि जाबायदि रल लानांगौ बे रलखौ मानो थाखाय लाफैयासै बेखौ गोबां रायजो राजाफ्रा फिननाय नागिरदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि सायाव फिननाय होनो हागोन ना? बे मोनसे गिदिर सोंलु। थारैनो मोगा मोगि जानानै एसेम्बलियावहा
जेरैबायदि गुबुन गुबुन रायजोनि एबा रायजो सरकारनि एबा गुबुन गुबुन काउन्सिलाव जेरैबायदि बेरेखा दोलोआ गोख्रों रल लाबोदों बेफोरबायदि मोगा मोगि जानो हागोन नामा एबा जानो हागोन ना हाया हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरा बेनि फिननायखौ माबोरै होगोन हाग्रामा महिलारि बिथाङा जे देबोरगाव बियाबनिफ्रायनो देरहानानै MCLA सिफ जानानै फैबाय बिथांनि सायाव फैबाय थानाय समाव देबोरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा माबायदि फिननाय होगोन माबायदिहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ बे एसेम्ब्लियाव जे फंसेबो बाथ्रा बुंफेसै बेनि सायाव माबोरै गोख्रों फिननाय होगोन जों बेखौ फैबाय थानाय बिसायख'थिनि उनावसो आबुङै एबा रोखा मिथिनाय जासिगोन।